स्टन जादोंमोन स्टन अन्थाइ जों दा अराङाव दंफैयो आरोना फंबायजों आंजों न'आबो बानायगासिनो दङ माने मिस्ट्रिया सानसे फैनाय सानसे फैयै इदि खालामगासिनो दङ एदिन नाहे मिस्ट्रि तो केनेকুৱা হ'ব আমি আগবাঢ়া নাই এতিয়া হা এনেকুৱা হলে কেনেকুৱা কাম কৰিব মানে গাজল नांगौ जानायखाय आं लाना फैदों आरोना दायो नै ल खाइक दे इटु पेट्रल भितराव थुमाय दा फंबाय आरो डक्टरनाव लांनांगौलाय नैथिं जा मिस्टार पारफेक्ट मस्ला होथ'वाखै आरोना फाउन्डेसन होखांनानै इथा गाथि नांगौ दङ इथा गाथि बेयावबो बिराद टाइम लागोन बिथिं मस्ला बानायगासिनो दे बरियासे मिक्स करबि लगा ती भागवत लागेल भागवत लागबोय कहाँ किधर एकदम पसीना पानी से एकदम टिकटॉक मार मिथुन मार मिथुन मार आं दा र' थांसै माबायाव हस्पिटालाव थांग्रोसै आं लोगोफोर माने फंबाया मैया हरनि 2टायाव लाना फैनांदों एसे लोमजानाय जानानै उदै सानाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दा आल्ट्रासाउन्ड खालामनो लांनांगौ फंबायखौ अराङाव थांसै आरोना आङो दायो गाजोल नांब्रबगौ जानायखाय फैदोंमोन आं लोगोफोर दा आङो अरां हस्पिटालाव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय फंबाया रिसिभ लाहैग्रोदों आरोना रिसिभ लानांगौ नालाय नाम लिस्ट खालामनांगौ नायनो हागोन नोंथांमोना नै अरां मेडिकेल लादों आरोना बियो लागासिनो दं सिंथिं हाबलांबाय आङो हाबलांगासिनो दं सिंथिं दायो माने डक्टरा मोनफैथ'वाखै आरोना दहायनिफ्रायनो जिरायगासिनो दङ ओमफ्राय जोंहा नै जोंसार ब्र' YouTube चेनेल खुलिगोननो आसोला दायो हिन्जावनि जानाय संनायखौ हगारबाय थागोन नेनानै थाब्लानो जाबाय बोरमा फार्म खुलिगोननो बोरमा लांफैबानो जाबाय सोरनोबा बोरमा माने बायनो गोसो जादोंब्ला आरोना उनफोराव दा हस्पिटालाव दंफैयो बिफा जासिगोन आसोला साननैसो उनाव उनाव खिथागोन र' दा नै डक्टरा फैथ'वाखै आरोना माखासे माने बिराद पेसेन्ट दङ सिख्लाफोरखौ नायनानै लानोबा नोंथांमोना नै सोरबा फसायदोंबा बुंबानो जाबाय कमेन्टआव माजबाटथ' नङा अराङावसो दंफैयो जों दा अरां सिसि केमेरा दंबावोसो जाननानै दोनखादों आरो जों दायो माने आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय आरोना ओमफ्राय दा डक्टरनो देखायफिननोसै माने सरकारि हस्पिटालाव आल्ट्रासाउन्ड खालामनाय गैयामोन नालाय ओमफ्राय जोङो प्राइभेटावसो खालामनांबाय आरोना दा नै सरकारि हस्पिटालाव फैफिनबाय बेनिफ्राय उदै साबाय थानाया बे उदैयाव माबा जादोंमोन आरोना स्टन जादोंमोन मोननै स्टन मोनबाय दायो रिपर्टआव होलाय रिपर्टआ ओरैनो बेनिखायनो बिराद गाज्रि उदै सादोंमोन आरोना रिपर्टआ बेनो नै स्टन जादोंमोन स्टन अन्थाइ जों दा अराङाव दंफैयो आरोना फंबायजों आंजों मेडामनो देखायनोसै नार्स मेडामनो बिराद मानसि आरोना लोगोफोर हस्पिटालाव माने दा बयबो लोमजानाय जासावजोबदों नालाय ओमफ्राय नैथिं लाइनाव बिराद भिर ओमफ्राय जोंना रिपर्टआ मोनखाबायानो देखायनानै मुलि लानांगौखिनिखौ लानोसै डक्टरनो ओमफ्राय थांसै आरोना पुरा भिर ओरैबो फैगासिनो फैदों दा जोङो रिपर्टखौ लाजोब्बाय बेनिफ्राय मुलि बायबावनांगौ दं आरोना सरकारि हस्पिटालाव मोनजोबासै ओमफ्राय बाहेरनिफ्राय लानांगोन आरो मुलिखौ फार्मासिनिफ्राय लानानै थांसै
थरनै जादों अन्थाइआ बेनिखायनो बाराद्राय सादों आरोना बेनाव उदै सानाया बारा जादोंमोन फार्मासियाव दायो मुलिखौ लानोसै आरोना फैगासिनो दं माखासे माने हस्पिटालाव मोनासै नालाय मुलिखौ एर'गा कमप्लेक्स दं बेनो आरोना मुलिया लानोसै मुलिबो लाबाय आरोना ओमफ्राय इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामहोनो नागिरदों बर' रोङो ना रोङो दा रायलायनांगौब्रा एसे एसे दैमु मा फार्स्टआवनो फैखाबाय नै साबस्क्राइब साबि মানে সাবস্ক্রাইব খালামबाय आरोना চাই থাকিব এই বেলাইকন দাবাবি মই ইটো ভিডিও ইতিয়া বনাই আছে না আহিব না ইটো ইটো মাৰি দে ইটো বেলাইকন মাৰি দি না বেলাইকন অ বাস থ্যাংক ইউ হা दा माने लाबाय आरो बियो मोनसे मुलि लाबोना होफैबावगोन माने माबानि होमियोपेथिक आनि দিব ना আপনি आयुर्वेदिक आयुर्वेदिक आनि দিব माने मोजां जागोन आरोना खेबसेनो जों दा लाखांबाय रिपर्टआबो मोनखाबाय माने मोननै स्टन जादों आरोना ओमफ्राय दा जोङो थांनोसै न'आव फंबायजों जों ओमफ्राय फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै बियो एकदम मानसिया लोरलाव जालायबाय नै मोनायाव आङो एडिटिं खालामनानै अमितमोननिफ्राय 2टायावसो मोनफैखादोंमोन आरो 9टा थांफिननांदों आङो बिदि आरोना दायो थांसै रानिनो गस्ला लानो नागिरदों आरो नै कालारानो मोननाय दंसै बुथिया गस्ला लानो नागिरदों आरो फिसाजोनो गस्ला पेटला आदानियाव आदा पेटला मा खबर एसेल' बुरजायैनो मोजां जानांगौब्रा मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि जानाय देब्रा बुं लाजिनाङा लाज नकरिबि हा देब्रा itu kude hoy word aja lu itu goya share kiba network kon hoy koksen baido ni ha baido na koksen kon hoy desun ko parle ha माने मानसिया कनफ्यूज जादों आरोना बेथ' आंथ' दा इउटुबनि थाखायसो भिडिअ बानायबाय थादों नालाय ओमफ्राय सोरबा भिडिअ कलिं रायलायनो सानदों आरो बियो इउटुबाव भिडिअ बनायासै মই अ এই नायगासिनो आरो नै फिथा खाग्रा बायदि दङ मोनसे दङ पिठा बान्दाथ' আছে पिठा बान्दा নাই I am फार्स्टआवथे आइब बसुमतारी ओइ फार्स्टआव टिपिडि बसुमतारी अ এইটো সাবস্ক্রাইব কর সাবস্ক্রাইব কর সাবস্ক্রাইব খালামनो होबाय आरो आदा पेटलाखौ हा दादा दा गस्ला लानोसै नै गस्ला लेटार टु एम प्लस 2 रायनि थाखाय गस्ला बासिदों आरो बिबथिया लांसै गस्लाखौ दसे उनाव सारिखौ दि